Welcome my YouTube family थ' बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनायजों लोगोसे बयखौबो बरायबाय आंनि भिडिअ'आव थ' फंबायमोन बिनानावखौ बे गभर्नमेन्ट कलेजाव जाय एडमिसन लादों बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनायजों लोगोसे बरायनाय थाबाय गाबोननिफ्राय जे क्लासआ खुलिगोन बयखौबो आसा खालामदों बयबो फैनानै जे एटेन्ड जागोन होननानै आं मिजिंथिदों थ' बिदिखौ बाबुमोन नानिमोन फंबायमोन बिनानावमोन लानायाथ' लाबाय गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसना थ' गाबोननिफ्रायथ' क्लास खुलिगोन ओमफ्रायो सोर साबसेया कलेजाव गाबोन फैजेनगोन नोंस्राबो मालाय गोदान गोदान लोगो मोनसै जोंहाथ' बोरायबाय माथो खालामबावनो नोंस्राबो मालाय गोदान गोदान गान खोनासंनो मोनसिगोन गभर्नमेन्ट कलेजाव फरायनो होनलायनानै नङा नङा थ' गाबोनथ' क्लासआ खुलिगोन थ' गासिखौबो आसा खालामदों मोजाङै मोजां फैनानै मोजां क्लासखौ लानायगोन ओमफ्राय फरायनायाथ' मोजां गाव गावबाव स्टाडिफ्राव मोजाङै थार जेसेबां हायो लोगोफोरखौ सायख'नानै लोगो जानाया साबसिन गाहाम नङाना नोंस्राथ' गोदान गोदान लोगोफोर फैगोन जाहैबाय बबेनिफ्राय कलेजनिफ्राय फैदों बबे हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों लोगोखौ सायख'ना लानांगौ नोंसिनि दायथ' जाहैबाय आरो थ' आसा खालामदों फंबायमोन बिनानावमोना गाबोन कलेजाव फैनानैहाय इन्जय खालामगोन होननानै थ' भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय टाटा नुगोन होननानै आसा थाबाय बयखौबो थ' भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होलाबायबानो जाबाय बाय बाय